खुलुमबाय जेन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। सा सिक्किमनि जिम्मायाव लामानि जाब्रबथायजों सा 16 आर्मि रौनियानि जिउ खहा आरो साब्रैया गोब्राबै जोखोम जादों। मख'नो गोनांदि आर्मिनि ट्राक ड्राइभारा रायज्लाय गारि सालायनायाव गोथों लामाखौ दिंग्रायनाय समाव दानलेनानै बे जाथाया जादों होननानै फोरमायदों भारतारि सान्थ्रिया। मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। सनितपुर जिल्लानि मिशन सारियालियाव थांनाय बिस्तिबारनि हराव 11 बाजिसोआव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों। बे जाथायजों गासै गंगु गलाफोरा अर खामनानै सेवहांगार जायो। फोरमायनाय बादिब्ला बे जाथायजों गासै 50 लाखसोनि सम्पथिफोर खहा जायो। अर खामनाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जाथ'वाखै। नाथाय सुबुंनि सन्देह खालामनाय बादिब्ला बे जाथाया सर्ट सार्किट जानायनि जाहोनाव जादों होनना फोरमायदों। मिथिनाय बादिब्ला बे जाथायजों रावबो सुबुंफोरा जोखोम एबा जिउ गोमानाङाखै। चिराङाव सिखावनि सोमोनांथाव आखुथाय। गलायाव हाबनानै सिखावा गावनि गोजाम ड्रेसखौ गारनानै गोदान ड्रेसखौ गानलांदों। चिरां जिल्लायाव दासान्दि खेबले सिखावनि लुटिनाय जाथाया बांसिनदों। जाहोनाव सिखावनि उदखाराव फालांगिरिफोरा जानांदों बोलि। मिथिनाय बादिब्ला चिरां जिल्लानि आमगुरि थानानि बेंखनाव थानाय बर' फोथार बाजारनि रिमिना बसुमतारिनि गंसे गलायाव सिखावा फारसेनिफ्राय लुटियो। हरनि खाबुखौ लानानै सिखावा गलायाव हाबनानै सेन्देल आरो गोबां बेसादफोरखौ लानानै थाङो। गलादार आइजोआ फोरमायनाय बादिब्ला सिखावा गावनि गोजाम ड्रेसखौ गारनानै गोदान ड्रेसखौ गलानिफ्राय गानलांदों। ओनसोलाव सिखावनि खेबले खावनाय जाथाया नुजाथिबाय थानायनि सायाव सन्दाननानै सिखावफोरखौ थाबैनो हमनांगौ होननानै पुलिस बिफाननिसिम दाबि दैखाङो। सिखार खालामनो थांनायावनो हाग्रा गेजेराव सिलाइजों लोगोसे हमजादों सुक्र ब्रह्म मुंनि सासे मैहुरारिया। हाग्रा रैखाथि हान्जाजों हमजानाय मैहुर खालामग्रा सुबुंखौ 2 नं कुसुम दैसानि होननानै मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।